ओमफ्राय दिनैनो अन्थाइबारि बल फाइनाला हेलमेटआ खावजाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दायो दंफैयो नै बेंटल अन्थाइबारि माया क्लाबाव दिनैहाय फाइनाल मेच जागोन नालाय बेखौ नायनो होननानै फैदों गारिया नै ओरैबायदि लामा थारैनो बुंफबना दंजोबो खना खनला जायगा गैया बैसिम नै वाटार साप्लाइ बारलांजोबबाय ओरैबायदि दिनैहाय फाइनाल नालाय टिमखौथ' आं मिथिया बबेजों गोलैगोन दा थांनानै नुहैब्लासो मिथिनायसै नायलांबाय थादो अब्ला भिडिअखौ सोर देरहागोन सोर जेनगोन नुलांगोन नोंथांमोना दा लास्टआव खोन्थागोन नोंथांमोना प्राइजखौहाय सोर मोनखो देरहानायनि जेननायनि बहुद थिग नै खना खनला पार्किं बायदिल' हनै नै पार्किं बायदिल' गारिफ्रा नुवाखै नै पार्किंफ्रा गारि पार्किंफ्रा ओरैबायदि दोननो जायगा गैया ओमफ्राय लामा सेरसेथ' नै गारि गोजा होमब्लाबो सालायग्राफ्रा स्पिडआव सालायलांबावो नै इसिबां गारि दङ पार्किंसो जाहैखाबाय नै बेलाय लामाखौ नायनानैथ' फिसिलानो जायगा गैलिया दा रायजोफोर ओरैबायदि नै हाग्रा सिंमानि नै टिकेट खेलालाबो फाग्लासो आयु हाबसनबाय लांखां साबसनसो नायनांदों नै फैबाय जायगा गैयिनि थांबाय मिसासि होनलाय जोंलाय नुनाय नंले गारिफ्रा नै ओरैबायदि आयु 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 जि मानसि जादों गारि खि गारि हाग्रा सिंमानि एब्रेलाबायनानै जोबनाय गारिफ्रा आयु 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 थिखानो ओरैबो एकदम सिथ्लासिम नै आयु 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 बेसेबां मानसि जादोंलै आरो ओरैबो नायबावदों नै माबा दहला मोनहैलायबाय नै आयु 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 थोद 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 बार फिसिल' हाबनो नायहैनायसो माबायदि जादों आरो हरैथ' बुंस' हाया जों हरै थांबावाखै खोलाजों ओरैनो माबायदि बरथिक दङ गारिया नै ओरैनो बरथिकखा गारिया आरो दा फिल्डआव हाबनानै नायनोसै माबायदि पाब्लिक दङ सिङावहाय नायलांदो रायजोफोर जों गेटआव मोनफैबाय नै जों गेटजों हाबबाय होनला मेन गेटजों आयु आयु फैबाय आयु माथो मानसियालाय आयु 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 मानसि नै नायनो चान्सबो गैया जों एब्रेनांसिगोन हौरै गिदिंनांसिगोन नुनाय नङालै जोङो ओरैबायदि रोगां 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 नै रोगां रोगांल' दंजोबो औ खोनादों नै इयाव सारमोन दङ नै औ नायनो फैदों जोंबो बिराद मोजां जादों खेला जिरायनो मोनाखिसै होनला उफाय गैया माथो खालामबावनो ओरैबायदि मानसिने बिदि ओरैबायदिखा नै बै जिरायनायजों एसे चान्स मोनगोन फै हौरैहाय जिरायनायजों एब्रेनो सानसा मोना जों लेट जाबोबायना आयु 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 ओरैबो नै सना बायनो मा सना थै नाङा आङो बोरो बवा बुक लाखाबाय होनला लादोंना फानदों लादों आं नोङो अननानै आंनि एक्सट्राखौल' हरदो गैयालै आंनावहाय नों लाजोबबाय गांसेयाथ' जाखागोन ना जायो लांखायो पार्टि होनांगोन जोङो बोरमा थैबाय मानसिफ्रा आयु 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 मानसिया नायदोरा ओरैबायदि खना खना एब्रेबायगासिनो नै जोङो हाबनो मोनैखाय सोरगिदिंल' खानाय आयु नैजों एसे चान्स मोनो दाख्लैबो ओरै फैनानै थाखा
नायदो रायजोफोर ओरैबायदि नै जायगा गैलायै दं रायजोफ्रा जों मा एब्रे एब्रेसो फैनांबाय ट्रफिखौथ' दाबो नुवाखै दासो नायनोसै ट्रफिखौ मयदों दिजाब्रांनि मुङाव जाहैबाय खेलाया नायदों नै ओमफ्राय नोंथांमोना ट्रफिखौ एसे देखायनो बेनो जाहैबाय नै ट्रफिया जेननाय आरो देरहानायनि आरो लोगोसे मा मा प्राइज दंबावो आंथ' मिथिजोब दाहायसो मिथिसिगोन ओमफ्राय ओरैहाय नै एसे लेदार मानसिफोर दङ नै ओरै नायदो पाब्लिकखौ खनसे स्राय देखायबावनायसै आङो नोंथांमोना नायदो बाउन्डारिनि बाहेराव बिफां गाखोनानै नायग्राफोरनिसिम खावलायनाय एसे साबधान जों खोनानो मोनदों বাউন্ডারির বাহিৰত গছৰ ওপৰত উঠি খেল উপভোগ কৰা সকললৈ এটি বিনম্ৰ অনুৰোধ पाब्लिकनासो अयथासार नै दाबो रावबो जालायाखै खेलाया जागासिनो दाथ' खेलाया जोबनानै थांबाय जाहैबाय माने बाइक राइडारा गरसेयाव देरहाबाय माने बिसोरनो PRMC ना मामोनथाय मोनसेया बे मोनसे गावसोरनो जोसनना लानाय बायदि जादों आरो नङाब्ला द्र'आव थांगौमोन मानसिया ओरैबायदि हाबबाय नै एक्सिस पार्कखौसो बेंखनजोब्बाय नोंथां हनै अन्नानै एसे फासयदो एसे फासयदो आगानबा फासयदो आगानबा सावा दोन नाङा स्टेजखौ दोन नाङा स्टेज दङ आरो स्टेजखौ दोन नाङा आगानबा बेयाव नङा फासय बेयाव नङा एसे फासयदो फुवार गुवार जा मानसियाबो अयथासार जाखादोंमोन बेनो जाहैबाय चिरां जिल्लानि अन्थाइबारि माया क्लाबनि गेलेग्रा फोथार जाहैबाय दिनैहाय फाइनाल जाबाय गेलेयै ओमफ्राय जादों थांनो ओंखारबाय जोङो प्राइज राननायखौ नेनो हानाय नंले मानोना जोंनि लामाया गोजान थांनांगौ बेनिखायनो देरहानाया सोर देरहाखैखौ नोंथांमोननो खोन्थाखाबाय बा नायदो पाब्लिकखौ माबायदि ओरैबायदि अन्थाइबारिनिथ' दिनै जोबनानै थांबाय ओमफ्राय फैगौ 27 थारिखनिफ्राय मालिबिथायाव दा जोङो थांबाय थाबाय मानसियाबो ओरैबायदि जाबाय नै